हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय लाबोदों गोनांथार खौरां, अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांनो गुरै खावलायबाय। गिबि खौराङाव दङ गाबोननि सान 2 अक्ट'बरखौ बिटिसि सरकारा हलिडे एबा सरकारि बन्द फोसावबाय। मख'नो गोनांदि एबसुनि बारग' आफादगिरि आरो बिपिएसनि गायसनगिरि आफादगिरि थामथि खेब एमएलए देरहासार जानो हानाय करेन्द्र बसुमतारिया थांनाय समबार 3 अक्ट'बराव रुंसारि जायो। बिथांनि हारियाव होनाय बिहोमाखौ मान होनानै बिटिआर सरकारा 2 अक्ट'बर गाबोननि सानखौ मावख'आरि बन्द फोसावो। मख'नो गोनांदि बिथां करेन्द्र बसुमतारिया गोबाव समनिफ्रायनो केन्सार बेरामाव भुगिना देहा फाहामथाय लागासिनो दंमोन। बिथांनि रुंसारि जानाया बर' हारिनि थाखाय हाजासे खहा। गेदेमा बिथांनि रुंसारि जानायखौ गासै बर' हारिया गोथौ दुखु मोनदों। गसाइगाव महकुमा कुसुगाव हाग्रा खोन्दोनि सिङाव थानाय ट्राम रेन्जनि सिङाव 11,000 मोब्लिबजों बोगथाबजानानै मैदेरनि जिउ खहा। हाग्रा बिफाननि गोहैलुनि थाखायनो बे जाथाया सोमजियो होनना ओनसोलनि रायजो राजाफ्रा फोरमायो। आदारनि आंखालाव हाग्रानि मैदेरफ्रा फेरिपुर गामियाव ओंखारबोना न' बां सिफायना हाग्रायाव थांफिननाय समाव बे जाथाया सोमजियो होनना मिथिनो मोननाय जादों। गोथार बिजया दशमीनि बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ बयनिसिमबो गोजोननाय आरो खुलुमनायखौ साफ्रोमबो रायजो राजाफोरनो समाजारि बिजोंनि गेजेरजों बावहरदों। लोगोसे बिथाङा मिजिंथियोदि बिमा दुर्गाया बयनिबो जिउखौ सोरांजों साग्लोबहोगोन, सैथोजों दावगालांनो गोहो, इनाय अनागारनिफ्राय गोजानाव लाखिनानै मोनसे मोजां जिउ बयनोबो गथायनानै होगोन होननानै। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि, आसाम आयेन आफादनि पानेरि आरो मासब्रियामनि बारग' एमएलए, बिपिएसनि गायसनगिरि चेयारमेन आरो मोनसे समनि बर' हारिनि गोख्रों दैदेनगिरि रुंसारि करेन्द्र बसुमतारिनि जिउमानि गोजोनखौ हास्थायनानै मैया मोनाबिलि समाव चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलियाव आरो जिल्लानि सिङाव थानाय गासै दख'रा आरो दालाय आफादनि मावखुलिफोराव बिथांनि सावगारियाव बिबार बावनाय आरो आलारि बाथि फोजोंनायनि गेजेरजों आर'ज गाबनाय जायो। उदालगुरि जिल्लानि टंलायाव एक्स-एनडिएफबिफोरनि खौरांगिरि मेल। जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय रायजो सरकारा रन्जन दैमारिनि थाखाय जिउ बावनो थियारि। एनडिएफबिनि दावहारु बिर जोहोलावफोरखौ जोबथेसालिनि साजा फोसावनायनि उनाव एक्स-एनडिएफबि रायजो सरकारनि बिजिया गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। एनडिएफबिनि चेयारमेन रन्जन दैमारिजों लोगोसे साद' फारियै अजय बसुमतारी, राजु सरकार, खरगेश्वर बसुमतारी, जर्ज बर', राजेन गयारी आरो बैसागी बसुमतारीखौ गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा फोसावनायनि उनाव रायजो सरकारनि बिजिया खौरां बिजोङाव फोरमायथि होदों। गावनि फिसाया 12 बोसोर जेल जाबाय। एनडिएफबि बिर जोहोलावफोरखौ सरकारा गोजोननि थाखाय उदां खालामनांगौ होनना गोख्रोङै खौरां बिजोङाव बुंथियो। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारिया दुर्गा मन्दिराव दावबायहैदों। दिनै कार्बि आंलंनि 2 नं टिलाफारायाव थानाय श्री श्री दुर्गा मन्दिराव बिस्वजित दैमारिया दावबायहैयो आरो जायगानि सिबियारिफोरजों लोगोसे बिबानगिरि आरो दैदेनगिरिफोरखौ दान्दिसे लोगो हमना सुखु दुखुनि बाथ्रा सावरायलायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। जोबोद दुखुनि खौरां, एबसुनि दैदेनगिरिया हरखाब जाब्रबथायजों जिउ खहा। खौरां मोननाय बायदिब्ला सनितपुर जिल्ला एबसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि नबजित बर'आ दुखुनांथावै जाब्रबथाय जानानै जायगायावनो जिउ खहा जादों। बिथां नबजित बर'नि जाब्रबथायजों हरखाब जिउ खहा जानायखौ एबसुआ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।